बेसे गोबावनि उनाव हाथायाव थांनो नागिरदों खुलुमबाय नोंथांमोन गावनि मोनसे गोदान भिडिअ फिन खेबसेबाव बरायहरनाय थालायबाय चेनेला सोरबाफोर गोदानै दिनैसिम जेनेबा अननानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै भिडिअखौ नायनानै लाइक कमेन्ट गालांबानो जाबाय दायो 7टा जानोसै आरोना बोराया देलायनानै था होनदों हाथायाव थांनोनो माने जेबो लाया आरो ओरैनो बेरायहैनोबा होननानै बार जाहैनोबा होननायखाय आङो देलायनानै दं आरोना बोरायखौ नेदों दायो 7टा जानोसैयानो गाव होनदों 7टायाव मोनफैगोन ओमफ्राय थांसै आरो ओरैनोथ' मा बानायनो मा बानाया जानानै बानायाखैमोन आरोना ओमफ्राय दा नोंथांमोनजों दसे रायज्लायनो लुबैनानै फैलायबाय आरोना बानायाथ' सानथारदोंमोन आङो दिनै बानायथारा सानदोंमोन मैयाबोथ' बानायखायाखैनो ओमफ्राय गोसो जानायखाय एसे देलायनायखाय फैलायबाय आरोना लोगोफोर नायनोसै दिनैनिखौबो अननानै नायलांलायदो जेबो गैयाबाबो आरोना सादा सिदा जाखायो आंनिया जेबो थाखायानो दा नायलांबानो जाबाय लोगोफोर बेखौनो फोग्राया खोमा नाथुर गोरलैया ओइनो हानहरदो जाबायनो फैदो फै ओमफ्राय लोगोफोर बोरायाबो मिथिफेरामोन आरोना बिथिं मिरामिसनि हटेल एखे पियर मिरामिस टारनि हटेलफोर दंलाबायो होननानै सोरबा खिन्थादों मोनासेयाव बेयाव बिदि खुलियोनो आरो माने मोनासेयावल' खुलियो बेयो सानाव थाया ओमफ्राय फुङाव बेयाव खासा मन्दि माने मन्दि गिदिर जायोनो ओमफ्राय सोरनिफ्रायबा मिथिबाय खोमा बोरायाबो लेंलांबाय आंखौ हनै फै इथिं नायनोबा इथिं होनबाय नायनो बहा लायनोसो थांबाय आरोना लानो नागिरगासिनोमोन ओमफ्राय नै लोगोफोर हाथाइनिफ्राय लाबोनाय पनिर मा बियो बेनो 200 थाखा हा लस नन वेज हो नन वेज Veg. सामब्रामाबो हाब्रबनानै हरनाय ना ओरैनो मम्मी वेज बनाता प्लस नहीं या नॉन वेज जानाय नायसै र' हटेलनि लारि लारि हटेलनि ओमफ्राय लोगोफोर नै हाथाइनिफ्राय मा लाबोखो बियो आसार आरोना 50 थाखा फवानि लाबोबाय थाइजौ आसार ओमफ्राय पहा सिरा जानायल' आरोना थालिर 10 थाखानि जिरा बियो सुजि ओमफ्राय नै बैग्रि 50 थाखा केजि आरोना बेबो थिगानो दामा ओमफ्राय गरम मस्ला नै फांखा फुरफुर होदोंहाय बै रुमाव ओमफ्राय नै ब्रकलि आरोना गोबाव जाबायमोन जायैया 80 थाखा केजिनि लानानै फैबाय जोंनिथिं मा दामथाय ओमफ्राय नै बे बुस्थुखौनो गोसोखांनानै थांदोंमोन आरोना आङो गिदिरसो नायदोंमोन ओमफ्राय जि दाम होननायखाय फिसाखौनो लाबोबाय आरोना बेबो इसिबाङानो नै फिसाबो नङा गिदिरबो नङा आरो फिथा जानो बेजोंनो नानो होननानै लाबोदों आरोना आङो जागोन ना जाया 400 500 होनलाबायथारो माथो गिदिरखौलाय बेनो 200 थाखा लादों आरोना 200 थाखा थ' नंला 10 थाखा खम आरोना 190 थाखा लादों बे मैगं खादा बायदिखौ ओमफ्राय मा लाबोबावदों जिराया 10 थाखानि मोननै लाबोबाय आरो ओमफ्राय अलकफि नै लोगोफोर एसे बोरैबा मोनफ्रांदों 30 थाखा केजि आरोना दामा थिगानो गाज्रि मोनाखै आङो ओमफ्राय बान्दा कफियासो 40 थाखा केजि बावब्रा नै ओमफ्राय दानखावनानै फानो बिसिनिथिं लाबोबाय खावसे सैसे ओमफ्राय नै माइरं रुनाय बियो आंनि मुहिनि आरोना सिनि ओमफ्राय बे माइरङा रुनाय आरोना रुनायबो ओमफ्राय दामाबो 52 आरोना अजन बारा एसे जानाय नायनो होननानै लाबोदों आरोना जाया ओरैनो ओमफ्राय जानाय नायनो माबायदि मोनो होननानै लाबोदों बेयाव नाथुर गोरलै आरोना बियो जाखांलायबाय लोंखांलायबाय लोगोफोर बुदांनो हाथाइनिफ्राय लाबोनायखौ आरोना होनबा बांद्राय गोथाव मोनाखै आरोना आङो 200 थाखा गोजोननि बायदि जानांगौ बायदि मोनाखैमोन आरो मा होनो पनिर मा
मा इलाय मा ओंख्रिमोन Butter paneer gravy. बाटार पनिर ग्रेभिनो आरोना गोथावखौनो मोनाखै आङो एथबां गोथाव मोनाखै आरोना बेखौनो थैसोम लांलायबाय बोराया लायनो आरोना लानानै जाफैबायबो जेबो नंला होमबा अनेक खरसा थायो बिदि हिसाबैबालाय थिग थाक जाबाय आरोना संनायनि हाजिराफोर माफोर थाव खरसा गेस बायदिसिना एसेबाबो बुरजाबाबो थिगानो आरोना ओमफ्राय नायदो लोगोफोर हनै आंना फिसालाया बिदिनो लायो आरोना लानानै गेलेयो मा गोदान बुस्थु लाबोदों बेजों गेलेबाय थाखायो बियो साननै सानथामसो ओमफ्रायसो आं गायो ओमफ्राय मालाय बिबैजों फन रायलाय गेलेबाय थागासिनोमोन आरोना भिडिअ'आथ' दाख्लैनिनो जाबाय लगाय मोन्देर जालाबायबाय आरोना बियो सानथामनि जाबाय आरोना लोगोफोर सानथामनि ना साननैनि जाबाय आरो सिगांनिया ससेनि ओमफ्राय नैबियो बाजारनि अखानायै थांनायनि आरोना माथो खालामनो लोगोफोर होनोबो लुबैयो नोंथांमोनजों रायलायनो लुबैयो टाइम पासबो जायो एसे आंहा ओमफ्राय एखमबा इदिटबो बानायनो बायो आरोना ओमफ्राय आंनि फिसाजोखौ नायदो नै अन्थाव लोगोफोर माने आं बिराद गाबज्रिहरबाय थादोंमोन आरोना जोंथ' बांसिन बेडरुमावनो थायो ओमफ्राय बियो फार्स्ट रुमावनो बिदि स्कुलनिफ्राय फैनानै बियो फार्स्ट रुमावनो थाग्लिबाय थायो आरोना ओमफ्राय लिरै फरायदों ना मामोन जायखिजाया नै बिदि अबस्था आरोना फरिखा जादोंमोन नालाय दा बेखायनो बिदि आरो गाबज्रिबाबो खोनाया थांनानै नायनानै नुहैबाय बिगैयाबो फोजाबाय आरोना बेसेबाबा सोमाव होमबाबो सिखाराखै आरोना ओमफ्राय आङो बेखायनो भिडिअ'सो बानायबाय आरो लोगोफोर दिनैनि भिडिअ'खौ बेयावनो दोनथ'नोसै जोबजासिम नायनायनि थाखाय नोंथांमोननिसिम रोजा रोजा साबायखर थाबाय थेंक इउ लोगोफोर बाय बाय